खुलुमबाय जेएन बड' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरनाय थाबाय। बाक्सानि उत्तरगुसियाव 8 नभेम्बर खालि थामथि तिहार बिदाय फोरबो खुंगोन। आसामाव डेंगु बेमार गोसारनायखौ होबथानो थाखाय देहा बिफाना गोख्रों राहा लादों। थांनाय सानाव गोदानै 1132 कर'ना पजिटिभ केस मोनदों। आंगो फिसाज्लाया नखरनि 4 सुबुंखौ जिउ फोजोबदों। आसामनि बक्सार शिब थापाया मेडेल देरहानो हादों। भबानिपुरनि गलिया टल प्लाजाखौ बन्द खालामनो एबा हेंथा सोमावसारदों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि उत्तरगुसियाव फैगौ 8 नभेम्बर खालि गरखा हारिनि तिहार फोरबोआ खुंजागोन। सुबुनकाटा दखरा आफादनि बानजायनायाव खुंजानो गोनां थामथि तिहार बिदाय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामनाया सोलिगासिनो दङ। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, देहा मन्त्रि केशव महन्त आरो देहा बिफाना रायजोनि माखासे जिल्लाफोराव डेंगु सोमजिनायनि रिपर्ट मोननायनि उनाव बेखौ होबथानो थाखाय नेशनेल हेल्थ मिशन आसामनि सिङाव माखासे गोख्रों राहाफोर जागायदों। नेशनेल हेल्थ मिशन डिरेक्टर डक्टर एम.एस. लक्ष्मी प्रिया, आइडिएसपि आरो एनभिभिडिसिपि हान्जाया दिनै डेंगु गोहोम गोग्लैनाय कार्बि आंलं जिल्लायाव दावबायहैनानै थासारिनि सायाव खौरां लाहैदों आरो डेंगु गोसारनाय एबा सोमजिनायखौ होबथानायनि थाखाय जिल्ला हान्जानो गोनां जानाय गासै राहाफोरखौ जागायनानै होनो थाखाय खोथा होयो। भारताव आथिखालावबो कर'नानि केसखौ सानफ्रोमबो 1000 नि बांसिन मोनगासिनो थादों। थांनाय 24 घन्टायाव 1132 गोदान कर'ना पजिटिभ केस मोनदों। सा-सानजा भारतनि त्रिपुरा रायजोआव मोनसे गिख्रंथाव सुबुंनि जिउ फोजोबनाय जाथाय सोमजिदों। त्रिपुरानि दाराय जिल्लायाव सासे बैसो जायै सुबुङा आंगो बिमा आरो बिनानावजों लोगोसे नखरनि 4 सोद्रोमाखौ जिउ फोजोबदों। बे खौरांखौ जिल्ला पुलिसआ फोसावदों। पुलिसनि मिथिहोनाय बादिब्ला दायनिगिरिनि मुङा सुप्रिया देबनाथ आरो बियो 15 बोसोर बैसोनि। भबानिपुरनि गलियायाव 31 नं माहारियारि राजा लामायाव गायसनजानाय टल प्लाजाखौ बन्द खालामनायनि दाबियाव दिनै आम आदमी पार्टीनि बानजायनायाव गलिया टल प्लाजानि लांगोनायाव दोलोनि माखासे बिबानगिरिफोर आरो रायजो राजाफोरा हेंथा सोमावसारनानै थासारिखौ दुंहाव खालामदों। मख'नो गोनांदि गलियानि 31 नं माहारियारि राजा लामायाव थानाय टल प्लाजाखौ आयेन बेरेखा होननानै बुंथिनानै आम आदमी पार्टीनि बजालि जिल्ला आफादनि बानजायनायाव 500 नि बांसिन आम आदमी पार्टीनि बिबानगिरिफोर लोगोसेनो रायजो राजाफोरा माहारियारि राजा लामाजों गुबुन गुबुन स्लगान होना हानजा सुरनानै गलिया टल प्लाजायाव नुजाथिफैनानै सुबुं सोमावसारना गोख्रों हेंथा सोमावसारो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे उनाव गोदान निउसनि आपडेट मोनबाय थायो। गोजोन्थों।